खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। आं नोंथांमोननो मोनसे इम्परटेन्ट निउस होनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। गिबियावनो कंग्रेचुलेसन हेमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्त्रि जानायनि थाखाय, CM जानायनि थाखाय, आसामनि CM जानायनि थाखाय आंनि चेनेलनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय। आरो दिनै लागोन सत बांसा। मैया हेमन्त बिश्व शर्माखौ 100% सायख'बाय दे, माने CM जागोन होननानै। दिनै बिथांखौ सत बांसा लाहोगोन एबा समायखिरा लाहोगोन। बेखौ लाहोगोन गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव लाहोगोन। आरो सोर मन्थ्रिनि बिबान मोनो होनना बुङोब्ला बेखौ दासिमबो बिथांमोना थिरांथा लायाखै। आरो सोरखौ होगोन होनना बुङोब्ला दासिमबो बिथांमोना बेखौ रायलायनाय जायाखै। नाथाय बिटिआरनिफ्राय बिश्वजित दैमारिया मोननो हागौ आरो गबिन्द चन्द्रआ मोननो हागौ। आरो सोलोंआव मोननाय बायदिब्ला लरेन्स इसलारियाबो मोननो हागौ होननानै बुंदों आरोना। बिटिआरनिफ्राय 3 दाबि खालामदों प्रमद बर' बिथाङा। आरो गोदोनो बुंखादोंमोन ना बिटिआरनिफ्राय 3 मन्त्रि बिबान मोननांगोन होननानै। दा मा जायो साननैसोनि उनाव मिथिगोन आरोना। साननै एबा गाबोन समफोर बे साननैसोनि जरावनो मिथिगोन आरोना। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय। आरो नोंथांमोना जे भिडिअखौ मोजां नांबाय अब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाइबानो जाबाय। जेब्लानो आं गोदान निउस आपडेट होगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो गिबियै मोननो हागोन। अके लोगोफोर।